इउटुब चेनेल मिस्टार गामसेयाव नोंथांमोनखौ बरायबाय। नैबे समाव क'क्राझार बिशाल मार्केटआव हाबदों। बेवहाय गोबां माखासे गाननाय जोमनाय लानो नागिरदों। दा अलरेडि लंपेन्ट गांसे लाबायानो नोंथांमोना नायनो हागोन। नैबे लंपेन्ट गांसे लाबाय, दामाबो बारा नङा, ओमफ्राय 600-700नि गेजेराव आरो सार्ट गांसे नायगासिनो दं, सार्टखौनो मोनाखै दाबो। माबायदिखौ लानो माने पसन्द जायाखै आरो। दा नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा दं क'क्राझारनि बे बिशाल मार्केटआव, नोंथांमोना नायलांबाय था।
फोटो है लेडीज गया ना हो जी से लेडीज दंखायो माखौ गाननांगौ कैश काउंटर सनग्लास लेगा क्या फोटो लगे अरे बस तो अंजम